놈아 영화래 아영 라파치 아영 혼자와 두리바리याव서 루아치 정नो थांनो 나गिरदोंमोन 아영 नोंनोबो गालांखासै नामा आयं गालांदो बेयावनो 합 마바 부리신 देलायलाय साबसिनसो नुलायलांबायब्रा सोमखोर बिमा नोंखौलाय नंमारगौ बोरायफोर बुरिफ्रा नोंनि मुंखौ मागोना सोरगोनि अप्सरानि मुं बुरबुसिखौ दोनमाराखै गावखौनो दासो सेंग्रा गोरलै मोनखो ना माखोसै नोंलाय बिहामजो बिजामादै मोननो हामलायनाय फिसाजो फिसाला थालायनानैबो हा गोसोखौ मानोथो बोराय होनानै लानांगौ फाले ना नङा मोनले दादां नंथारगौ आयं गोसोखौ बोराय होयोब्ला देहाबो बोरायफायो नंखायनो गोसोखौ बोराय होनो नाङा आरो दाजाब देरहरबाव दे आयं बे खुमब्राया हानानै संदो दे आयं मोले दारजां आयं बे दाउला भेराया गोदानानै लाफाथिनो होदो आयं हागोन आयं सोमखोराबो दिनैनो थांफिनसिगोन हस्टेलाव क्लासआ सोलिफिनबाय नामा हा सोरखौथो सोंहैनो फालाय हनै थुरिबारियाव नादेबनि फिसाजोखौ दानो नागिरखायाबा देनां मोनस्लाबलायनाय नङा ए मा खालामदों नादेब माथो उर्बुसिसोलाय माबाहाय नै इन्दि फुथुबसो लुगासिनो दं आं थांनाय सिंखावरि बै खामफ्लायखौ बोथ्रोदनानै होनो मादैनो गावनो हैनो हाथारो दे जिरायदो हामानो आथिं लावबोदों माबाहाय आं मावग्रासो खबर लानो फैदोंमोन हा हनै थाग्राजों रायलायदो थाग्राया आंसो बन्दोबस्तखौ आंसो खालामगोन हा दे रायलायदो बेथना संसाराव जा सोलिदों बेनो जागोन नाथाय आङो बेखौ बुंखायो कुकार गेस दंना गैया माइ मिल दै साखोग्रा मेसिन दंना गैया टिभि दंना गैया आरो सेंग्राफोर दंना गैया बेफोर सुबिदाखौ होनो हाब्लासो आं थागोन हाब आदै आंथ' गेसबो लाथ'वाखै आरो एफा बुरजा मानसिनि जानाय जोंनावलाय बहा गेसजों फोमोननो हानोसै आरो जोंलाय गामिनि मानसि जोंनावलाय बहा माइ मिल आरो बहा दै सारखोग्रा मेसिन थानोसै आयौ जेबो गैयै माहाजोनफोरनाव आं थाहैयाखै दस्राफोरखौ सोंहैदो माबाया बिखायानो खावसे थाल्ला गाथारबाय आंहा आयै बोरो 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 फै फाग्ला हंगार मा आखिनाना आगदाना गादों आं अरजाब होफिननि बेनाबाथाय बाराद्रायथार बांद्राय जाथारो बाराबा दा आयं हुआनो खोन्थाहरजागोन आंजों आंहालाय नै बेखौसो सावजानो फैखादों ओइ लाफाथि अन्नानै एसे सावनानै हरदोब्रा आं अननोबो रोङा सावनोबो रोङा आंहा ओंख्रि एरनांगौ न नोंहा नैबे खिथुखौ जादो खुगा बारा जानायनि नाथाय नैबे मोननैखौ हले दाजादे हामानो सावां सावां मुगै सुगै
हेलौ सोमखोर नोंथां हाब एफा गोबाव मा जाहाबालै ओजों आमोखिया जोंनाव सोंलागासिनो हाब नंथारलै बियो सिबाय निजिरा खम थामथा गोसोना दं नोंखौ एसे फाक होबावबा अन्थाइ बायदि गोरा जाबावसिगौमोन खोमा देलै दे नोंसिनाबाथाय कल्पनाफ्रानो आबहावाथ थांनो बर मोननायखाय टाइम पास खालामनो टाउनावनो सोमखोरा दाबो हस्टेलाव फैफिनाखै नामा बिरदाव फैबाय जोंबो दासो लोगो मोनदों हस्टेल गेटआव अन्नानै खोन्थाहैदां केन्टिंआव दं होननानै मा जानो दे आं कफि लोंहोगोन मानसि नाहरनायखौ मिथिया नाहरगोन गावसोर खथाय गगोन थ'ना बबेबा जोम जायगायाव जिरायहैनि सोमखोरा दा नों आंखौ मानो गोसोआव दुखु होबाय थायो होमबा आं नोंखौ मा दुखु होखो नोंहा होमबा एफा गोबाव न'आव थांनानै थाहैनांगौ आदा आं नोंखौ दसे नुवाब्लानो थानो हाला आरो नोंनि थाखायनो आं कलेजखौ बन्द' जाजानो बाबाय निजिरा नों आंखौ एसेबां गोथौ गोसोजों मोजां मोनथारबायना नोंनि खोमाया आंनि बिखायाव होननायसै बेसेबां माइ सौनाय बायदि दुबदुब दुबदाव सुग्लिदों बिखायाव दांनानै नायनाय बेसेबां रोहो रोहो खामग्लिदों अन्जु एपिएससि परिखानि थाखाय बिजाथिफोरखौ आरज बिलाइ होनो थाखाय खावलायहरदों आं बे आनजादखौ खेबसे होबावनोसै नामा होबावबानो जाबाय इसोरा अनोबा खेबसे नङा खेबसे जोबफैगोन आदा आनजादखौ होब्लाथ' आङो पासखौ जाखागोन नाथाय पास जामालाय मा जानो अन्जु दानि दिनाव रां होनो हायाब्ला एपइन्टमेन्टखौ आं बोरै मोननो गैया होननानै जनानै थाबा जानाय नङा आदा गाराया जाब्ला मुलियाबो ओंखारो नों मा बुंनो सानदों अन्जु आं रुवाथिखौ थाफिनसै आदा रुवाथिनि बेथना फोलोमनो थोआ अन्जु आं बेनिखायनो नोंखौ मालायनाव दोननो बाबायमोन नांगौबा आंनो दिन हाजिरा मावनोसै नों बिदि दासान आदा बिए पास जालायनानै नों माब्रै मालायनाव दिन हाजिरा मावनो आं नोंखौ मावनो होनो हाया आदा नांगौबा आं जेनाव थागोन बे माहाजोननाव गोबाव सम फैगोन आरो आं रांखौ बिग्राजोबनानै लाबोगोन अन्जु नोंनि रुवाथि संनायखौ माबा बिहामजो नागिरनाय बादिसो मोनथारबायलै आं खुसिसो मोनदों खुसि मोनाखैलै बिमा नोंनि सामफ्रामबो रुवाथि नागिरनाय खस्थ'खौ नुनानैसो बुंदां मालाय रुवाथिफ्रा मेसेंब्लाथाय न'आव जिरायनो लुगैयो बा फिसाय जनायनि असिलायै सि दाथुमो
सोरबाया सोरबानाय फैगौब्ला सोंफैगौबा लामा नायनानै थायो खायफा खायफा दाहोना रुवाथिया खोथा होलायनाय थाखायो नै आयं नैबे नोमायाव लोंनाय खाबा लांफादो दिनैलाय बहाथो सोंनाय हैनो नागिरदों आयं ह नैबे दावलिगुरियाव बे अखालि दायना दायनि होननानै बिमा बिफा बुथारजानाय गथ'आ बे मावरिया गथ'खौनो सोंहैनाय नां ए आदा बेदरखौ जाजोबदो जादो ना नांला मानोथो हरजोबखो आंलाय जादो ए ओंखाम जाबायबो औ आयं मा ओंख्रि जाखोमोन आयं दालि जहल बेदर एवनायसोमोन ए जिरायफैफादो हा मानोबा फैदोंमोन आयंआ ए आं ह नैबे आयंखौसो मावग्रा सोंनो फैदोंमोन थायो ना थाया थायो आयं थायो थाग्रायाथ' थायो नाथाय आंसो दोननो बाबायमोन आं थाहैगोन आयं आदाया दोननो बाबाबो न'आव थानानैलाय माथो खालामसै नोंनि गोसोसै अनजु बारा सिन्था खालामनांला आयं मेसेङाव दाहोना साथाम रुवाथि सानै लाखायो बारा खस्थ' जानाय नंला माइफोरखौबो मिलावनो हैखायो सौनांखाला खस्थ'आ आंनि थाखाय जेबो नङा आयं नाथाय आयंखौ फंसे खोथासो खावलायनो लुगैदां मा खोथा आयं नाथाय आयंआ बेथनखौ खेबसेयैनो स्र' हरजोबग्रोनांगोन मानोना आदानि खामानि थाखाय रां नांगौ जादों दे जागोन बियो आयं नोमायंजों रायलायनानै होगोन आं माबाया आवसावाखौ आइयै मा इसे गोदैलै मा जादों मा चक्लेट लेट देम ग' चक्लेटनि गोदैफ्रा माथो मोनजानानै गोदै मोनखो होमबालाय नों दहाय आवसावाखौ बुंनाया जेन'ब्ला हाबा जागोदान बिसिया फिसायखौ अननायजों बुंनायसो इसोर लाजियाबो मोज्लि दारजां मोखि देलेलेया नोंखौलाय सोर हाबा लालाबायनोहाय ओइ लाफाथि नों मानो आंनि बिखायाव जौजों गेव गेव सुनाय बायदि खोथाजों सुयोब्रा नों जुदि बेबादि आंखौ दुखु होबाय थायोब्ला आं उन्दुग्रा सौरायाव दिन्दां फासि नांनानै थैगोनलै आङो हाबाब मानसि बिलाइ सना खोदैजों मोदैजों दागाबसै सना दागाबसै नोङो मानो आंखौ लाव लाव गोसोथोनांगौलाय आंबा गावखौ आमथा आमथा गोसोथोगोन दे हामबाय दागाबसै आंबो नोंखौ जंखायदोंसो आंबो नोंखौ सिरि सिरि मोथो मोथो आमथा आमथा मोजां मोनखायो देलाय बिदिबालाय खेबसे ओहाय मा सोरबा फैसनगोन आं मिथियालै आं मिथिया
아이, 넌철 마마를 내들려. 아, 거스트라이네가 뭐자 거스트. 저희가 올라이나 하야가 모스킬다. मा जाबावनोब्रा बे मोगथांजोंलाय बेनावबा मा मा दुखु दं गावसोर मिथिसिगौ शिलंआव फरायनो थाहैनायनिफ्रायनो माबा बोरै बोरै जाखोथाय ड्राग्सबो सोबग्रा जाबायनो हनै आयं हिन्जाव रुवाथि गोदान लायनाया सफैबाय बहा न' आयं नोंनि गोदान लोगोखौ न'आव लिंलांदो मोजां मोननाया धोनि गोरिब गेदेर उन्दै बासिनो हाया लाभ इज लाइफ नों मानो गावखौनो इसिबां उन्दै साननानै लायो होनबा बिलिफां रंगिना नों मा बुंनो सानदों बेखौ आं गासिबो मोजाङै मिन्थिजोबगौ नों नोंनि बे साननायखौ गोरबो बिखानिफ्राय बोखानानै गार नों आंखौ बिब्दि रावजों दुखु दाहोसै बिलिफां आं मिन्थिगौ बिलिफां बे संसाराव नोंहा नोंनि बिनानाव अनजुनि अनगा रावबो गैया बिलिफां नोंनि अरायनि जिउनि लोगो जानानै नोंखौ सिबिनो गोसोआव थिरां लाबाय नों हास्थायनाय बायदि आंबो हास्थायो रंगिना नाथाय जोंनि गोथार मोजां मोनलायनायाव बबे समाव मा रोखोमनि बारहुंखा बारबोगोन रंगिनाया माथो बे दायनानि फिसा थि गैयै बिलिफांखौ गोसथोयैनो नों खोनायाखै खोनानायालाय खोनाबाय खोनामालाय आंलाय माथो खालामनांगौ हिन्जाव मानसियालाय जानाय नंला माबार गोख्रैनो गुबुन लामा दिहुननांसिगोन खोनासंलाय बै थुरिबारिनि मंगल माहाजोननि फिसाज्लाया इन्जिनियार कर्स फरायनाया जोब्बाय नामानो दा बिफाया मोनोब्ला साख्रि मोनथ'वाब्लाबो हाबाखौ होग्रोनो सानदोंनो बेखौनो रायथिनांगौ जाबाय नामा मालायबा लांगोन ना लाङा फसायगोन ना फसाया बिबा लाङोलै मानो फसाया जानो दाख्लैबा बे जोंनि गामिनि सायरामजोंनो रायलायसो गारदोंनो नै सायरामा आंनो खोन्थाजोबखाबाय हा बिदिब्लालाय माबार थाब खब्रा खब्रि खालामदो जुदि गलाम होनानै नोंसिनि आइ आफाया हथ्रा होननानै गुबुन राहा लायो नों बिब्दि दाबुं बिलिफां आं हागौ मानि आइ आफाखौ राजि खालामगोन इंराजियाव मोनसे खोथा दं रंगिना All people honor the rich man, but no one care the poor man. नों गोसो लोरबां खालामनानै दाला बिलिफां आं जेब्लाबो नोंनिनोखा निजिरा बै अबंलावरनि सोरजिनाय हाजो हाला समायना मिथिंगानि महरखौ नायनानै नों मा सानो अननायनि लैथोआव अराय गोजोमनानै थानो गोसो जायो आंबो थौ निजिरा बर'नि बै जारिमिनारि इलाइसि जाहाथिं बेरायहैनि थौ निजिरा जों बावनो बेरायहैनि थौदो
जों दिनै नोंनि मोदोमाव बे मोजां मोनलायनायनि महरनि नेरसोनखौ दानख'नानै थैस' थांस'नि रायखाबाय। ओइ थांग्रा मा डेभिड जोंथ' बेखार मानसिलै जोंखौ सोर सिख्लाया मोजां मोनोब्रा दाबायदिनि सिख्लाफ्रालाय माब्रा जेबो नङा है दानि सिख्लाफ्रा गारि मटर थाब्ला ओरै खारफायोलै नङालै थाग्रा जोंखौथ' दुनियानि मानसियानो फाग्ला जग्ला गुन्दा होननानैसो मिथिगौ नंखायनो आं सानदों मा सानदों मिथिबाय थाग्रा जों जायखिजाया मोजां सिख्ला नुब्लानो बोनानैसो लानांसिगोन बेथ' जोंनि थाखाय मा गोब्राब हाबा वेलकाम वेलकाम डेभिड औ नै सोरबा सिख्ला बेखौनो नाजाग्रोनांगौ जाबाय ओके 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 राइट मा जारौ मा मुं नोंना आं नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आं नोंखौ हाबा खालामगोन सना नों आंजों थौदो मा नंखाय सिख्लाथारा आंखौ सोबाय हगार भाबिफोर
जोंनि सारा बिदिखौ सुखुवा सार जाथाया बोरै बोरैथो जामोन फालाय सार आं हारसिं फैबाय थानायाव जर जरजों बुंख्रुबनानै मटर साइकेलाव दिखांनानै लांखारनो नागिरदोंमोन सार हा उम्रुब्रुब खालामनानै माबाफोर खालामबावा नामा सारि सार न' पास सोरमोन बिसोरलाय मुंफोरखौ मोनथियाब्लाबो बे टाउनाव मानसिफोरखौ फां बुंहरलाबाय थाखायो सार बुजिबाय आङो बिथां सफैसनामोनब्लाथ' थेंक इउ नोंथाङाबो समाव सफैयामोन थेंक इउ आंखौ बयबो इन्सपेक्टर मोसारि होननानै बयबो मिथिखागौ आं सोमखोर नार्जारि क'क्राझार कलेज बयस हस्टेलावनो थायो हाग्रा बंग्रा गैलिया होननानै मोसा लख्रा गैलिया बे नंलिया मानसिफ्रानो मोसा लख्रानिफ्राय उद्रायसिन जानो हमबाय दिनैनिफ्राय नों हारसिं हारसिं दाबेरायसै जोंना सारा नंखायखौ बुङा थिगखौसो बुङो खोनासंनानै ला जुगा थिग नंला थादो गोनां जायोबा पुलिसनि हेफाजाब लानो दाबाव जोंनि पुलिसनि डिउटियानो रायजोखौ मदद होनाय थेंक इउ सार सोमखोर बबे इसोरा नोंखौ बिथिं बोज्रेद बोआ होनबा इसोरा आंखौ लिंबोआखै आंनि गस्ला जेकेटा नोंनि खेराखौ बोरै गाननो रोंखो होनबा इसोर फैदो आयै आयै बे आंनि कलेजनि लोगोफोर आलासि जानो फैदों ए दे हामदों थां ड्रयिं रुमाव फज'हैथां फैदो आइ अनजु अनजु मा आयं हनै दै हैथां दे आयं हरनोबो रोंला नोङो ना आं थिनहरनांगौ नोंनो नामा मेसें रुवाथि गोदाना मा मुंगा जारौ अनजु नोंनि रायलायनाया अनजाथावथारलै जारौ फै खोनासंलाय ओंखाम ओंख्रिफ्रा मोजाङै सं जाब जुबजों जानाय नङा जों हले एवखां सावखांखौसो मोजां मोनोलै नों जेरै नायनो मोजां बिदिनो मोजां संब्लासो जागोनलै जों थांलाबो मा खोनासंबाय थाखो ना सेंग्राफोरजों रायलायनो मोननायखाय खहाबथारदों मिथिखा ओंखाम ओंख्रिया 1 घन्टानि उनावनो मोनजोबनांगौ नङाबा मुस्किल दं आफा आयै नोंसोर बबेहाय दङ दिनै नोंसोर थानायमोनब्ला आं मालायनाव रुवाथि थानांनाय नङामोन बेबादि लाजि फोनांजानाय नङामोन नै माथो गाबखोमागासिनोसो दङलाय नोंलाय मानोलाय गाबबाय बायखोसै मा जादों नोंहालाय ना नोंबो आंनि फिसाजो मन्दिराखौ नुनानै आंनि फिसाजो मन्दिरा बायदि लोगो लानानै आलासि जानो लुबैदों रुवाथिथारानो आंनि फिसाजोजों एसेखौनो रायजानो हाया नोङो सिरि सिरि थादो ओंखाम ओंख्रिफ्रा माबार संदो मालाय दानो जानानै थांफिनोनो बिलिफा मा सानहाबामोन जों बायदि दुखुथियाहा सानहाबनायनि अनगा मा थाबावनो दंगिना
बिलिफां नों मानो गावखौनो हारसिं साननानै लायो होमबा आंबो दंना नोंजों देहा मोदोमा नङाब्लाबो गोसोआ बिलिफां नों मानो आंनि इसेबो खौरां लाया नों मानो जोंनाव इसेबो थांथ्रा नों थांथारैखायनो आं नोंनि खौरां लानो फैदों आंनि खौरांखौथ' नों मानो लाबावनांगौ रंगिना रंगिना नों आंनिफ्राय गोजान थानो नाजादो नों आंखौ अरायनि थाखाय बावगारलांदो बे जोनोमाव आंहा रावबो गैया बिनानावनि अनगायै नों बिब्दि दाबुं बिलिफां आं सहायनो हानाय नङा नों सहायनो हानांसिगोन रंगिना मानोना नोंनि नोमा नोम्फाया नोंखौ आंनो दायनानि फिसा आरो गलाम होननानै हरानो नोंनो सोर खिथाया बिलिफां गामि गंसेनि बाथ्राखौ आं मानो खोनाया रंगिना बिबारा बारोब्ला मोदोमनाया गावनो गाव बारजों उरायखायो आइ आफायालाय बिदिखौ बुंखागोन आं बेखौ खर' साया आं खर' सायो रंगिना नों दिनैनिफ्राय आंनाव दाफैसै रंगिना आरो नों दिनैनिफ्राय आंखौ बावगारलांदो बिलिफां नों बिब्दि दाबुं आं नोंखौ बावनो हाया रंगिना नों बेफोरखौ मा खालामखो रंगिना बे आंनि नोंखौ गोथार मोजां मोननायनि नेरसोन बिलिफां आंनि सोलेरा थैनानै हा जाब्लाबो आंनि जिउमाया नोंखौ बावनो हानाय नङा बिलिफां रंगिना